यो ये नायलाय माइ मामि नायलाय मा फोनखो नोङो आयै आयै आइखौ फोनना लाजोबदों औ नोङा माथोलाय माया बुस्थु फोनदों इनिफ्रायनो फोनना थांखादों नायनि दहाय बांसिन मोनसे थाखाय ए माबायदि ओमफ्राय नोंनो मानो इखौ फोन देवा ओरै नायलाय इखिजाय खनसे थैगोनलै मा ओरै नोंलाय मानो इदि फोननांगौ ओरै हुगारनो रोङाखै फुननानै इयो साला थैगोन आइजो हेल' आंनि इउटुब फेमिलिफोर माबायदि दं नोंसोर वेलकाम बेक टु माय चेनेल जलान जल गासिबो बरायहरबाय दिनै आङो भिडिअ लानानै फैलायबाय गोदान ओमफ्राय दिनै जोंहा रानिखौ साननैसो नुथुनाय नंला दे नोंसोरो मालाय हाबा जानो थांगोन दाख्लै जों खोनादोंमोन जे 20 थाखा खावगासिनो दं होननाया थ' दिनै नङा गाबोनो हाबा जाहैगोन आरो ओमफ्राय दिनै लोगोनि न'आव थांनो नागिरदों बे बिराद प्रिपेरेसन खालामदों थ' नै रा बेगाबो मालायनिफ्रायसो बिथ'लायनायनिया ओमफ्राय रानिखौ नुबा मोनसे गाना आङो मोनसे गान गोसोखांलायलाङो छनसे जुथुतेको सुना लाखि जोङो आरो मा मिथिगोन ना दाख्लैनिफ्राय 20 थाखा फैसा माबाबाय थादोयो ओमफ्राय उनावहाय आरोबाव सानदोंमोन मा बियो माबा बाबानिफ्राय 1000सो बिना लांगोन आरो ओमफ्राय उनाव सेन्देल बायगोन ओमफ्राय उनाव दख'नानि ब्लाउस मेचिं बिदि बायगोन होननानै खिन्थु मोनसेबो जायासै 20 थाखाबोथ' लानाय जायासै ओमफ्राय उनावहाय लांफैलायबाय जानि बिबथैनि रानिनि लोगोनि बिबथैया जलायहाय आहा खालामनायानो ज'नोसो खोन्थालाय सोरखो ओइनि आलासि फैदो जा बेहेना जा जिले अपनी जिंदगी सासेसो फसायनानै लाना फैखादे टाइम गैया जोंहा नोंनि हौवा नागिरथिंबाय थानो आद्रा थादोंना दाखालिनिफ्रायनो फैसा जमायबाय थादोंमोन आरो 20 थाखा ओमफ्राय इबो जायासै ओमफ्राय दिनैहाय बाबानिफ्रायबो बिनानै 1000सो लाबोनानै सेन्देल आरि बायगोन सानदोंमोन बियो जि सिमां सुजुदोंमोन खिन्थु बाबाया दिनै फुङावनो थांबाय ओमफ्राय फैसा थाइसेबो गालाङाखै न'आव जे मुड अफ जाखाबायमोन बिसोरा गाबबाय बायनानै मेगनानो गोजा जालांबायमोन ओमफ्राय जेन थेन आइनिफ्राय 100 ओमफ्राय गावनाव एसे दंमोन नामा इजों थांनो ओंखारबाय बिदिनो ओंखारदों ओमफ्राय इखौनो गाबोन हर ओमफ्राय सेन्देलखौबो गोदोनि फुराना जिलालाखौसो लांदो आरो दायो ओमफ्राय ब्लाउसाबो जिलाला थांसिगोन दे बिसोरा नै आं बायना होनाय 12,000नि जेकेट 12,000नि जेकेट गाननानै सासेयाथ' बिराद माबा लागासिनो बा जाहालालै इजो बेगखौबो बिब्रबलाय हरदो सासे नानिनिफ्रायसो बेसेरा जि सिमां सुजुनाया सेस थांबाय ओइनै थांसैनो जेबो मोनजालाङासै आं थांथ'आ दानो नोंबो थांनो रानि आंनो नेट पेक सोना हरनांगौमोनलै सोना हर ओइ रस्तमनिफ्रायबाबो रस्तमनिफ्राय नङा बरबरनिफ्राय सोना हर 90नि नेट पेक थाङा आङो दा थांला Tata होलाय आदिखौ लांसै आं दे आदिखौ लांसै फैलायो मादिखौ लांसै आं दाना खारनोसै फैलायो बिथांखौ लांसै आं गोजानाव लांसै दे बेसे मोनखो नाया मोनदोंना बुरजा जना थिखांदो जोंना दिनैसो सोरानाव इसानाव hey hama isana गोजानथार hama isana न'आनो बुनाङा hama hey इदिबा आं गाबसिगोनलै आं थांलालै आं गोजान थांला ओमफ्राय बिसोरो न'आव फैबा गाइखेर लायनो थांनांगौ गाइखेर लायनो थांसै ना लाबोग्राया बिमाया लामानिफ्राय हरबायनो ओमफ्राय नाखौ इदि थिखांनानै लाबोयो मायो ना नाय रायजोआ दिनै माबादो दिनैसो जोंहा नै ना ना बासिलाय नोंसो इसिबांल' गोलैथारो होमबा रायजोनियानो थैगोनलै दे होमबाबो ओरैनो बायस्लायस्लाय ना जानोसैखो दिनै आलु जससो नै इखिनि रायजोनि फुख्रिनि ना थिखांदो दोननोसैहाय देबा थोरसि सुदों आङो थोरसि सुनाय फालाया आंनि जालायबाय दिनै रानि गैया नालाय रानिया थांदों नालाय ओंखायनोथ' थोरसि सुदों आङो थोरसि सुग्रोनोसै ओमफ्राय इखौसो अबाव सिरि थांनायखाय अबाव थांखो इदि होननानै फैदोंमोन आङो रावबो गैयाना न'आव हारसिं आंबो
Mari malah nang thang apa nang gili thang thorsiखौ सुग्रोनि दे बादे दे ना दे दा थोरसि सुनानै एकदम गन्थङा फेफे फुफु जालायसिगोनलै आंना माथो खालामनो उपाय गैयाना हाया सुखांबाय दै सौखांबाय ओमफ्राय दा सायनोसै आङो ना रायजोनि फुख्रिनि नाखौ जोंना ओइ अर सुनाय हे मा ना नै बेखिनिया नै बिराद टेस्ट जायोना नाया नै गोसोम नाया बायना ना मा होनो ओमफ्राय मा नायो आयै रौ गोजाना गासिबो माबासो जापानसो गोथाव जाया होमबा ओइ बायना होननायखौसो गोथाव मोनोमोन आं दैमायाव मोनोमोन दैमायाव फैयो बायनाया दैज्लां जाबाथाय जि गोथाव जायो जानो बायना बिदि गोसोम रौ गोजा आरो जापानिसो इयो जापानिखौ गोथाव मोनजाया बायनाखौ गोथाव मोनजायो दा सायग्रोनोसै आलुजों जस संगोन दिनै बिलाहि थानायबा जि गोथाव जागौमोन ना बिलाहिजों रोसि टेप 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 खालामनानै जानो हागौमोन गैया बिलाहि जोंहानाव आं सायग्रोनोसै सायनायखौथ' देखायनो हाला खारन आंना केमेरामेन गैया दिनै मुथासे खाखांबाय पारफेक्ट खानो रोंग्रा जाबाय आं दाना लाफा लाइ जिखुनु बुस्थु दानिया गिला आङो जिउ खुंनो लानाय लामायाव लाफा लुफा हाथायाव फाननानैबाबो सोलिना जानो हासिगोन आङो सिगां जायामोन आंना एकदम पारफेक्ट खाबाय खिनानै दोननोसै दे नोंहासो नै जायाखै हालदै संख्रिखौ इहायनो होखाना लाजोबखाबाय आं आरामसे आखाइजों लगायनो बाथारबाय आङो सारायाबो गुदुं जाखाबाय होखानो हाखासिगोन दानोबा बेहाय बानायनोसै एसे जाबावनो मोजांखौ जानो जालायलांगोन ना जालाय बेनिबो फुटारना होयो ओमफ्राय गुलु गैयैखाय जि सिरि मोनलायदो बेथुआ इसानाव थांनानै दंहै न' खाथियावहाय जोंहानि नै इसानावहाय बिमादै फैदो हाबा जानाय आरो जुगामि जोंनो थांनानै दंहैगासिनो दं हाय इनिफ्रायनो फैयो आरो थांफिनो फैयो आरो थांफिनो ओमफ्राय दा सिरि थांना थाहैबाय र' लायनोसै आं बे नाखौ एवफ्रामखांबाथाय अयथासार गोमोनथार बेजों सिगां हाबा जायैयावनो लोगो मोनखानाय ना गोरलैनिफ्रायनो बिराद अनसोयो इयो गोदोनिफ्रायनो उन्दै जाजेननिफ्रायनो बिराद अनोना ओमफ्राय दा जि गोमोन आरो बावथारा बेखौ बेलेगखौ बावबाबो जुगामिखौ बावथारा आरो बेजोंनो थांना थाहैगासिनो साहाबो लोंखांबाय ओमफ्राय लानानैबो फैखांबाय खननैसो न'आवहाय फुथुनो फैजाहाना उन्दुनो जोंहा थांफिननानै दा सिरि थाहैदो मबाइल नुबाय दां ओंखायनोथ' दावराव सावराव गैया एकदमबारे थांबाय फुथुथोहाय दसे साला नै जि दावराव जाफैबाय गारिसो सलायबाय नै दानाबा आइदि बिराद उन्दुनो ओंखारबाय मानसिया होमबाबो दुस्थुआ खमाया आइदि खालामो बिमाखौ अननाय नङा देलाय आङो गुलु नोंनि खानायखौ लोगोफोरा सिननो खोन्थाबाय थायो नों सिनगोन ना सिना सिना मानो सिननोसै ना मागोआव माने मागोआव साननैसो थानानै ना सिननोसै डेट मोजां नायनानै एवखांबाय नैखिनि एक्सट्रा खर' ड्राइ फ्राइ खालामबाय नैखिनिखौ दा संसिगोन ओमफ्राय आरो दोननोसै एसे बुरजा जाया आलुआबो पियासखौ हाखाना लाबाय औ बनाबो जि खुरियाखौ जोंहा कारेन्टआबो नै थांलायबाय माबायदि बिरदो नायलायथ' माबाया माबायदि नुदो ओमफ्राय yes itu banuanu gaya na खर'नि बाथोन जानो नागिरदोंमोन बानुआनो गैया जोंहा बिराद गोबाव जाबायमोन ना खर'नि बाथोन जाया हा जानो होनसय अके निउ रान्धनि गोथाव संना जाहोयो इयो मैयानाबो गोथाव जादोंमोन ना ओमफ्राय ओरैबायदि थाव होनानै संगोन इयो बाप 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 perfect गोदौबाय थादों दा ओमफ्राय कारेन्टआ मा जाखो दाबो फैला 1 घन्टासो जाखाबाय दस' या जाखानोसै नामा ओमफ्राय जोङो लुबैजोब्बाय
ओमफ्राय केमेराया जोंना दामि नङा नालाय फुथलांख्लां नुयो खिन्थु रियेलाव बिराद मोजां खोमनानै होनसै दुन्दियानि बासनाया थांनो हायि बायदि जेरावबो सल' थाबाय थायो सिङाव दुन्दिया नोसै ओरैनो जानोसैलै ओंखामजों जाला आइखौ नेदो जोङो आइया ना थेनो थांदों ना ओमफ्राय खोमसियाव सेल्फि जाला दे ओंखायनोथ' आं जाबाय बेखौ जागोनसै कारेन्टआनो दाबो फैला नै सल्ला ओमफ्राय इबो जाबाय ओरैनो मा दा जाखांनानै फैबाय ओमफ्राय उन्दुनोसै आङो ओमफ्राय बाबायाबो सफैबाय जोंना ओंखाम जाबाय ओमफ्राय नैबे मा लाबोदों बाबाया मा लाबोदों नै कमला बेथुआ आंना नायलाय जि आरामसे उन्दुनानै दङ आंनिसो ना कमलाखौ जानानैसो उन्दुनोसै आङो जि जानो लुबैखादोंमोन बाबाया लाबोबाय मोजाङानो जाबाय दे जानोसै ओमफ्राय बिदिब्ला दोनथ'नोसै लोगो मोनलायगोन आंनि नेक्स्ट भिडिअ होमब्लासिम मोजाङै था गोजोनै था अनज्लायनानै था ओमफ्राय एडिटिंखौ आं माबायदि खालामगोन बेखौसो जादों दा एडिटिं खालामनो रोङा आङो रानियाबोथ' थांबाय दा उइदाउट एडिटिं ओमफ्राय उनावहाय मा खालामगोन बेखौ मिथिला स्पिडबो खालामनो रोङा स्ल'म'बो खालामनो रोङा डाइरेक्ट बिगोन बेनि उनाव इउटुबाव होगोन गाज्रि मोननाङा दे लोगोफोर रोङा नालाय एडिटिं खालामनो बिदिनो होनोसै आङो to love you bye bye